ए हो लागाव। फैसाफ्रा एसे खम दङब्ला 200ब्लाबो हगारना हरगोन। माबाखौ अमा खोमाखौ। खोमाखौ, औ। ओरै बुरिया माने बिराद जानो लुगैदों नै, खुदै गजोब्बाय। गुड मर्निं गासिनिसिमबो, गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय नायगिरि बिथांमोननिसिम। दायो टाइमा जाबाय नै, नायना लादो, 5था जासिगोन आरो 1 मिनिटल'सै। जों दायो थांगासिनो बुरिजों आंजों माबायाव बावखुंग्रि हाजो। बावखुंग्रि हाजोआव आं देग्लाय थांसै आरो दा जोंनिया गोजानबो नालाय, बेखायनो फुङावनो सिखारबाय आरो मथा मथि खोमसियावनो सिखारदोंमोन। ओमफ्राय दा लेट जाबाय, उफाय गैया। हिनजावफोरनि देलायनाय मा बुंनो, नङा होमबा रायजोफोर? बिसोरनो एसे लेटबाबो खालामो एसेबाबो, जोंनियाथ' सोबानो जाब्रबो नै। दा बेखायनो थांगासिनो, लोगो मोनगोन। नायलांबाय थादो भिडिअखौ, बेबायदिनो अनसायबाय थादो। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक खालामदो आरो शेयार खालामदो एसे एनै, जाहाथे जोंनाबो भिउस फैयो, नङा होमबा रायजोफोर? खुलुमबाय बयखौबो, दा नायलांबाय थादो। नै बेफोरो जाहैबाय बेरेबासा, एकदम बिफां गंसे नायदो। बे जाबाय जोंनि खाथियावनो, जोंनि बाजार खाथियावनो। जोङो फैयै फैयै नै फ्लाइअभार मोनफैबाय। बुरैयाबो आंबो गारिजों फुदै गारा नांलालायनो। नै फ्लाइअभार सफैबाय गाइस, सहैथारसिगोन। बै नै बावखुंग्रि हाजोआ बिसिम सहैसिगोन आरो दा नायलांबाय थाथ'दो। फुरा जायगासिम सफैबाय आरो ओमफ्राय बुरियाबो आंबो। ओमफ्राय जों एसे नै माबा खालामदों, जादों। ओमफ्राय ओरैबायदि माने फुङाव फैबाबो पार्किंआ माने सिगांफोरनिया ओरैबायदि लाखिनो नाजायो, सिङाव थांनो होला, पुलिसा बादा होदों, ओरै थोरै जालायलाङो। सिङाव जायगा गैला ओरैबो होनो। ओजा फैना नायबा नै खालि, फुल खालि, फुल खालि। दा बेखायनो सोरबाफोर फुङाव फैयोब्ला बावखुंग्रियाव पार्किंनि मानसिफोरा लाखिनो नाजाबाबो आं सिङाव दोनहैगोन ओरै होन, नोंखौ अख्रायै लाखिनो हानाय खेमथा गैया। आरो बायसान्स नोंखौ लामायावनो लाखिबाय थादोंब्ला लामा गेजेरावनो लाखिना दोन गारिखौ, टेनसन गैया। आंथ' बिदि खालामदों बैयाव एसे सिगाङाव, जोंखौ पार्किं गैला, थांनो होला, जायगा गैला ओरै होनना बुंदोंमोन। बेखायनो जोङो गेटआवनो थाबाय थादों। ओमफ्राय उनाव है थांनो होदो होननानै गावसोर थांनो होबाय। ओमफ्राय फैबाय, बेयाव लांदां। ओमफ्राय गावसोरनि बे जों जेराव दोनफैदों पार्किंआव, ओमफ्राय बेनि मानसिनो आं खोन्थाबाय नालाय, ओमफ्राय बिसोरो बुंनो थांबाय आरो बैहाय माने बिदि लाखिनाङा मानाङा होनना। अ थानो गोसो गैयिखौ मानो अख्रा खालामनांगौ? जाय दोनगोन मालाय दोनगोन। आरो मोनफैजेनबाय दखाना। अमा सावनाय मानाय। नै बावखुंग्रियाव दखानाव आरो बेबायदि। लागावबोजोबगौ नै दामनाया, एबार देग्लाय मोसाबोजोबगौ। सोर सोर जाखो नै हो लागाव। बेनाव सोंनोसै आं, ओइ भाइ जेद्दा भाइ, नै दामखौ खोन्थादोब्रा एसे दे। नै बियो लेग पिस, बियो 150। लेग पिसा मोनसेयाव? औ। मोनसेयावनो? औ। आदसा, ओमफ्राय नैलाय? 100, बियो 300। 300। मा दाउ बिलाय? लकेल दाउ। लकेल दाउ? औ। ओमफ्राय बेखौ जायोबा 300? औ। ओमफ्राय नैयो गांखङा? बेयाव 150 मोनसेयाव। 150, 150? औ। मोनसेयावनो? औ। ओमफ्राय हरै मा बियो, अमा हांनायसो नामा? औ। अमा मोदोम? औ। बेसे बिलाय? बेहा 200 ओमफ्राय। मा स्टिक मोनसेयाव 200? औ। आदसा, ओमफ्राय नैथ' 150, ओमफ्राय अमा मेजेमा स्टिक मोनसेयाव? बेबो। 200? औ। ओमफ्राय हरै कम्पानिया एखे गोजाना। अमा खोमाया बेसे? अमा खोमाया 250 होनदोंमोन। मोनसेयाव? औ, जानो गोसोथारबा 200नि हगारगोन, एसे खमबा। मा होनदों? फैसाफ्रा एसे खम दङब्ला 200ब्लाबो हगारना हरगोन। माबाखौ अमा खोमाखौ? खोमाखौ, औ। गांसेयाव ना गांनैयाव? मोनसेयाव, गांसेयाव। मोनसेयाव, औ, ओमफ्राय ओरैहाय फारौ दं। मा होनदों? फारौ दं नै बे। अबे? फारौआबो 300 मासेयाव। मासेयाव 300? औ। ओमफ्राय जानो गोसोथारबा माबाफोर अफार दं नामा? अफारा फारौखौ जों हगारनो हानाय नङा दां। हानाय नङाना? ओहो। आदसा। मानो ओमफ्राय? होनबा दामानो एभेलेबेल। ओरैनो सिस्टेमा मा दंबावो? सिस्टेमा जोंहा फ्राइड राइस जागोन आरो चावमिन जागोन। फ्राइड राइस, चावमिन प्लेटसेयाव बेसे फ्राइड राइसआ? फ्राइड राइसआ 100 जागोन। चावमिनाबो 100 जागोन। आदसा, बेफोरखौ मोननाय जायो आरो दखाननि नामखौ मा होनदोंमोनलाय? दङ। मा दं? जोंना दखाननि नामा गोजोन बार। गोजोन बार। औ। बावगारलायोना। मा दंबावो होनदों ओमफ्राय? ओरै दङ, नामखौ मख'जाथ'ला। औ, मा मा कम्पानि दं? कम्पानिया ओइटिएम दङ, ओमफ्राय आरएस दङ, ओमफ्राय लकेल दङ आरो। लकेला जौ बिदै ओमफ्राय गोरान? बिदैखौ लानाय जायाखै। गोरानल'? गोरान, औ। आदसा। एकदम स्पेसियेल न'आव मावनानै लाबोनाय। आदसा, थिगानो दं। नै ओमफ्राय ओरै बुरिया माने बिराद जानो लुगैदोंनो, नै खुदै गजोब्बाय। बै खोनाबाय? औ। ओरै फैलाय। बुरिया माने जानो लुगैदोंनो। औ। ओमफ्राय फ्रियाव होगोन नामा अमाफोरखो? नोंनि बुरैनो? अ। नोंनि बुरै होनबा होजागोन। अ, आदसा। औ। दे होमबा दा जाखुबानोसै दसे उनाव। दे। बेलेगफोरनोबा गैया आरो ने? ओहो। नै बेयाव दं गोजोन बार, गोजोन बारनो एभेलेबोल यार अमा, ललिपप, दाउ, चावमिन, फ्राइड राइस, हांसो, मैसोबो दंबावो, अमा बेबु, चिकेन लेग पिस बिदि आरो। ओमफ्राय ओरै नै हाजो गाखोग्राफोर दङ, बिराद गाखोबायानो मानसिफोरा। आं बिसोरनि दखानावनो दसे जिरायनोसै आरो। अमा हांदों, दाउ हांदों, ओमफ्राय बेनो अमा हांदों, दाउ हांदों। नै जा जेद्दा फाया बावखुंग्रि हाजोआव ओरै दंजोबो आरो, मा नांगौ बेखौ मोनजोबगोन। नै दाउ दं, अमा दं, ओरै फारौबो दं, अमा मेजेम, अमा खोमा। सेस जाम जाजोब्बाय, फैजोब्बाय मानसिफोरा फुरा। ओरैबायदि मानसि माने हाबजेननाय गेट आरो।